যতনান খুলুমবাইখা তিনি ব্লেকে কক্টুমা কাহাম তিনি বুবাগেরানি চাইতমাबाय ত্রিপুরা মথানি ফাनबाय ত্রিপুরা सारक थानसा तमाबाय सुप्रीम कोर्ट बिसि इलेक्शननि बागै जे जों केस खालायमानि अब जों कप्लायंखा सुप्रीम कोर्ट दागिखा बिसि इलेक्शन ताई त्रिपुरानि TTADC नि जे काउन्सिल इलेक्शन अब एग्लके खालायनानि बागै नरक जतन साइमानो 2021 बो ताबुंनि जे सरकार तंनाय बरक आफुरबो काउन्सिल इलेक्शन खायना नायमाया चिनि बुबागेरा काउन्सिल इलेक्शन खालायनाय बागै हाई कोर्ट केस खालायखा हाई कोर्ट नि दागि मुंबाय न आफुरबो काउन्सिल इलेक्शन मा खालायो ताई दीर्घ 10 बছর बिसि इलेक्शन चिनि त्रिपुरा आमचायो उन्या जेनेरेल एलाकाओ नगर पंचायत जत इलेक्शन खालायजागो और विधानसभा नि वेकेन्ट सीट थाखाय निर्वाचन खालायजागो किन्तु चिनि TTADC एलाकाओ दुईटा काउन्सिल वेकेन्ट सीट दंमानि कोलाय चाम्पा हावार निने मान्दाय पुलिनपुर और दुईटा सीट न इलेक्शन खालायजागिया ताङै खालाया कारण बरक साइमानो बरक पाइया बरक मेसेन जांनाय ताई आबुनि बागै नां सानानै नायो जारा चिनि TTADC एलाकाओ चौमारी नाया हामारी नाया त्रिपुरा सारंनि हामारी जारा नाया बरनो जों मा मेसेन नाय सुप्रीम कोर्ट थाङै तिनि बुबागेरानि थैफांबाय जों कप्लायंखा बोसगांनि चौमारिओ जों कप्लाय मावनाय कप्लायंगै सिनमान थाइनो सेगै तुमनानि बागै त्रिपुराओ सबतेबो फान गोनां तेबो क्राक खालायनानि बागै जों मा बोसालायनाय अंयाखाय ताबुक तामु साइटं नर नुखाना एडिसिनो तृक तृकै सबायनानि बागै बिश्रामगन्जनो ताबु नगर पंचायत खाय सेगै तंखा कक थाइसे सानाय करै साबो साका बुबागेरा थांखा बुबागेरान साइटं आधा एनसि हापानो जों केबनो याकारि दिया हिनाय का आबुनि बागैनो ताखुरो बुखुरो जे बररक एडिसि न सेगै तंमानि कक थाइसे साया बरंनो त्रिपुरा आमचायो कुनु जागा तारिदि बरंनो त्रिपुरा आमचायो कुनु जागाओ निर्वाचन जाहाते खाये त्रिपुरा भोट दिया उंटक खालायनानि बागै जों मा चाइतकलायनाय तामनि बागै कारण त्रिपुरा सारंनि हामख्रायनि बागै त्रिपुरा मथा बुबाग्रा सिमिनो कक साइतंगो अमनरं नुखाना ताई बोसगांनि सालबो जों आगिबो 2021 साइसुं जे बातायलायमानि त्रिपुरा मथा साइसुं जे बातायलायमानि एलायन्स खायावै अमते हेकेने 2023 बो जों विधानसभा साइसुं न बसाव ताबो जों साइसुं न बसानानि बागै त्रिपुरा मथा वानसुगै दंगो आबुनि बागै चिनि जत्त फान जों बाक्सा खायै थानसा खालायै जों मा बसालायनाय चिनि बिसिंगो गोबांमा केबं मुं तंमानो गोबांमा ककबांलायमा तंमानो आहायपानो जों चिनि दफानि बागै चिनि हानि बागै चिनि मानथायनि बागै जों थानसा मा तंनाय बुबागेरानो लगिरिवै बोसगांनि सालो त्रिपुरा सारंनो कप्लायमा खायनाय बुबागेरानो कप्लायमा खायनाय जों थानसानि बिसिंख्रै अफान नमा फुनुंनाय का आबुनि बागैनो दिनै ब्लेखानो तंथ ताखुरो बुखुरो नरकबो मानखां गेकाय जत्त जागानो जों बाजि संनानै नांगौ तिनिनि सालो कप्लायमानि बिसि इलेक्शन ताई TTADC नि इलेक्शन ताबु मा खायनाय ताई केबंगै मालिया सुप्रीम कोर्ट तिनि दागि मुंरिखा आबुनि बागै जों सुप्रीम कोर्ट नि जारा बिचारपति तंनाय एवं जारा केस खालायनाय जोंनि थाङै आरो खस्थ माननाय बेबागनो आंखा गाहाम या आफारो ताई कायसा कक जों मुइतुन माननाय अ केस खालायनो थांथि सिनि गोबां रां बायखा बुबागेर गोबां रां खरस बायखा yang सरकारनि पक्षे कोटी कोटी टाका अ बिसि इलेक्शन कासुनानि बागै चाइतखा किन्तु ओ जे कोर्ट खायावो जुदि इलेक्शन खायखाय अ जे रां सोबायमानि अमतिनि त्रिपुरा आमचायो जों खायखाय त्रिपुरा किसाला हामारि मांखामो किन्तु गभर्नमेन्ट नाया जे गभर्नमेन्ट त्रिपुरा आमचायनि बिसि इलेक्शन नाया काउन्सिल इलेक्शन खायनानि नाया कोर्ट थांगै इलेक्शननि बागै जों सब मा खायो बरकनो जाहाते एक सीट पानो रिया अबनि बागै जों मा चाइतकलायनाय ताई तामो सानाय ताखुरो बुखुरो नरक जतन थानसा तंदि सबान बागै तियार तंदि जों बोसगांनि इलेक्शनाव जों कप्लाय खायै त्रिपुरानि दाबिनो त्रिपुरानि मानथायनो जों तुबै फायनाय अब कंनो बुबागेरा साबो
bobagra tamo sasungno message ditong sal brum brum norok khanadi amte khena sing ma solinai bobagra ayug lokthun tipra sara ayug lokthun tipra motha ayug lokthun jotonon khulumbaika hambai